रायजोफ्रा बयबो नुदों शान्ति सम्प्रितिखौथ' जोंनो लाबोखादों बेखौबो नुदों दा बे हिसाबै UPPL आरो BPF बिसोरनि गेजेराव दावहा आरो बे दावहाया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर बारग' डिपुटि चिफ जोंहा रिहन दैमारि सार आरो लोगोसे प्रमद बर' सार। UPPL आरो BPF बिसोरनि गेजेराव दावहा आरो बे दावहाया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ बारग' जोंहा रिहन दैमारि सार। बिथाङा UPPL नि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो UPPL आ मा खामानि मावखो आरो मा जौगानाय लाबोखो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंहा मानाव गेदेर बारग' डिपुटि चिफ जोंहा रिहन दैमारि सारा बे बाथ्राखौ बुंनो। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांगोन आरो लोगोसे जोंहा प्रमद बर' साराबो BPF नि सायाव मा बाथ्रा बुंखो थारैनो बर' हारिनि गेजेराव गावजों गाव बखिज्लायगासिनो आरो दान्थे बिदान्थे जालायगासिनो थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो आरो जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय लाबोगोन नामा। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांगोन। अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा बारग' डिपुटि चिफ जोंहा रिहन दैमारि सारनि बिबुंथि। अब्ला नोंथांमोना डिपुटि चिफ जोंहा रिहन दैमारि सारनि बिबुंथिखौ खोनासंनानै लाग्रो आरो बिनि उनाव मोनफानिफ्राय मोनफा टपिकआव फैगासिनो। रायजो राजा नोंथांमोना आं स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। इउथआनो जा महिलायानो जा जोंनि पेरेन्ट बडियानो जा BSCआवनो जा जोङो एसे अर्गानाइजेसनखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो जों नाजागासिनो दङ आरो आथिखालाव जों मोनबाय दायो जोंनि पार्टिया उदालगुरियाव जथेस्थ' स्ट्रं जाबाय। जों आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनबा समस्थियावबो जों देरहासार खालामनो हागोन जोंनि बिजाथिफोरखौ। जों एक्जेक्ट नाम्बारखौ आं दायो बुंनो हानाय नङा। जों दाखालि जिल्ला कमिटिनि बिथांमोनखौ नाजावदों आरो जों दा तारिख लानो हायाखै। रायजोफ्रा बयबो नुदों शान्ति सम्प्रितिखौथ' जोंनो लाबोखादों बेखौबो नुदों। दा बे हिसाबै बे सारि बोसोराव मोनसे अभिज्ञता रायजो राजाफ्रा मोनबाय जे प्रमद बर' बिथांमोना नंखाय बाथ्राफोर बुङोमोन, बिसायख'थि सिङाव जिफोर बाथ्रा बुंदोंमोन मोनसेबो बिथांमोना लाखिनो हायाखै, बेथ' थगायसुला ओरैनानै इतिमध्य रायजो राजाफ्रा बुंबाय। बेखायनो जोंनि BPF राजनिति हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना मोजां मोनदों, ओंखारबोदों आरो बयबो बुंदों जे नोंथांमोनखौनो जों सापर्ट खालामगोन, नोंथांमोना देरहासार जाथारगोन, जों दं, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा ओरैनो जोंखौ बुंदों आरोमोन। अब्ला नोंथांमोना थारैनो नुखाबाय जोंहा बारग' डिपुटि चिफ रिहन दैमारि सारनि बिबुंथि। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो। थारैनो UPPL सरकारा दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हामाराखै नामा, जोंनि थाखाय जौगानाय खामानि मावनो हामाराखै नामा, थारैनो BPF खौ रायजोफ्रा सापर्ट खालामगासिनो नामा, नैबे बाथ्राया गोबां साननो गोनां। नोंगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै रिहन दैमारि सारा बुंदों UPPL बा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ बुंदों जे 4 बोसोराव मोनसेबो खामानि मावफुंनो हायाखै। जेब्लानाखि बिथांमोना BTR BTC इलेक्सनाव बा केम्पिं खालामदोंमोन बे समाव जा बाथ्रा होदोंमोन नाथाय बे बाथ्राखौ दिनै UPPL सरकारा मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानै जोंहा बारग' डिपुटि चिफ जोंहा रिहन दैमारि सारा गोख्रों रावजों बुंदों। थारैनो बेसेबां सैथो बाथ्राया। नोंथांमोना बेखौ बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव थारैनो BPF आरो UPPL दावहा नाङै गुबुन हारिनि बा गुबुन जाथिनि जे पलिटिकेलासो दिनै BTR नि चिफ जामारगोन नामा, नैबे बाथ्राया साननो गोनां। रायजो राजा बिथांमोना बखिस्लाय बिथांमोना खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय पलिटिकेल गेलेयोब्ला थारैनो जोंनि बर' हारियाव जौगानाय फैगोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।